खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। तो लोगोफोर दिनैनि आपडेटआनो जागोन दामानि ओरैबायदि मोनसे गरम माने हारला जागासिनो दङ अरुणोदय 3.0 नि गामि गामि मोनफ्रोमबो गामियावनो जेरावबो माने अल आसामावनो माने दावराव। नाथाय बेयाव गोबां बेले बेजे माने गोबां मानसिफ्रानो सोंगासिनो सोरबा सोरबा बुजिया हिनजावफ्रा माने ओरैबायदि 1250 थाखा मासाव मोनगोन नालाय दा मा डकुमेन्ट्स नांगौ बहा थांनांगौ इनकाम नांगौ नामा गामबुरा सार्टिफिकेट नांगौ नामा मा नांगौ माने गोबां कनफ्यूज जागासिनो आरो माला जागोन एप्लाइआ माने गोबां दावराव। दा बिनि माखासे आपडेट नोंथांमोननो क्लियार होनो नागिरदों। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम गोबां मानसिफ्रानो माने गोबां डाउट जागासिनो गोबां कनफ्यूज जागासिनो अरुणोदय एप्लाइ खालामनायाव माने गोबां गामि गामि बा पन्चायत अफिसफोराव बा जेराव भट सेन्टार पुलिं स्टेशनफोराव माने गोबां ग्राम सभाबो अरुणोदय 3.0 नि थाखाय जागासिनो बा सोलिगासिनो आरो बेजों लोगोसे गोबां डकुमेन्ट्स लादों। नोंनियाव जेसांखिनि डकुमेन्ट्सफोर दङ बा प्रुफ दङ बे गासैखौबो माने डकुमेन्ट्स जेरेक्सफोर लाजोबदों। तो नोंथांमोना सोरबा गोबां माने जायफोर आइजो बिथांमोना 1250 थाखानि थाखाय अरुणोदय एप्लाइ खालामगोन बिथांमोना साननो हागौ जे ग्राम सभायाव जे माखासे डकुमेन्ट्सफोर बिदों जायफोर दिनै माने पिएसफोर बा माखासे मेम्बारफोर जाय मेम्बारफोरा माने अरुणोदयनि थाखाय माखासे डकुमेन्ट्स जेरेक्सफोर बिदों आरो जमा लादों। तो साननो हागौ बे डकुमेन्ट्स होनायानो माने रेडि जाखाबाय बा बेनो एप्लाइ खालामनाय जासिगोन, किन्तु बे नङा। बे डकुमेन्ट्सखौ जास्ट माने कालेक्शनल' खालामदों। बेवहाय माने सार्भे होननाय मोनसे फर्म थायो। बे सार्भेयाव नोंथांमोननि गासैखौबो लिस्टआव बा सोरखौबा सोगोन सोरखौबा सोआ बे सार्भे फर्माव फिलआप खालामबासो बे ब्लकसिम थांगोन। ब्लकआव थांनानै बे माने डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल बेयाव माखासे जे सार्भे फर्म बे मोनहैनायनि उनाव माखासे आरो बेयाव इनक्वायरि जागोन बा भेरिफाइ जागोन। भेरिफाइ जाखांनायनि उनावसो बे सार्भे फर्माव जेसेबांखिनि नाम हरनाय बे माने लिस्ट मोनसे लिस्ट जानानै फैगोन आरो बे लिस्ट जानानै फैगोन। बे लिस्टआव जायनि नामा फैगोन बेसो माने एप्लाइ खालामनो हागोन जेतिया फर्माव फैगोन। नाथाय बेवहाय गोबांफ्रानो कनफ्यूज जादों माने गोबां खरसाबो खालामगासिनो दङ। सोरबा गामबुरानियाव थांदों, सोरबा मण्डल अफिसाव थांदों, इनकाम सार्टिफिकेट नांगौनो गामबुरा सार्टिफिकेट नांगौनो अनेक नांगौनो बायदिसिना नांगौनो। नाथाय बेफोर जेबो नङा, बेफोरखौ जेबो नाङा। नोंथांमोना जुदि बेफोरनि थाखाय गोबां खरसा खालामदोंबा बे नोंथांमोननि ओरैबायदि लस खालामना लानाय जागोन आरो। दा बेवहाय मानगोनां आसामनि सीएम मामाया हेमन्त बिश्व शर्मा सारा माखासे क्लियारलि माखासे डाटाफोरखौ मा नांगौ बेखौ रोखा बुंनानै होदों। बेवहाय अनलि रेशन कार्डल' नांगौ आरो बेवहाय गामबुरा सार्टिफिकेट इनकाम सार्टिफिकेट आरो कुनु जेबो नाङा। बेवहाय माखासे थागोन, भटार आइडि थागोन, आधार कार्ड थागोन, रेशन कार्ड थागोन आरो बेंक पासबुक थागोन। बे थायोब्लानो जाबाय। तो बेवहाय माने इनकाम गामबुरा सामबुरा थांनानै 50 थाखा 100 थाखा इनकाम लायनो थाखाय बेसेबां नांगोन 200-300 थांगोन मण्डल अफिसाव। बेबो सानसे गाहाम नेनांगोन। मालाबा जायो मालाबा जाया, मालाबा मोनगोन मालाबा मोना, भिरजोंनो नारथाब जालायगोन। दा बेफोरबायदि माने खरसा खालामनायनि गोनांथि गैया। जेतिया सार्भे खालामनाय बे सार्भेनि खामानिया जोबगोन अब्लानो नोंथांमोननि लिस्टआव नामा फैगोन। बै नाम फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जे डकुमेन्ट्स नांगौ बेखौ नोंथांमोना होबानो माने एप्लाइआ जागोन। बेनोसै आरो। तो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, क्लियार जाबाय। तो इसेबां गोनो गोथो साननांगौ गैया। माने दा जास्ट माने सार्भेल'सो खालामदों। बे सार्भे खालामनायाव नोंथांमोननि लिस्टआव हाबगोन ना हाबा बे माने उननि खोथा। जेतिया लिस्ट ओंखारगोन अब्लासो मिथिगोन आरो। অৰুণোদয়ৰ বাবেও গাঁওবুঢ়াৰ চাৰ্টিফিকেট বিচাৰি আছে। মই আপোনালোকক এটাই কথা কৈছো যে অৰুণোদয়ৰ কাৰণে গাঁওবুঢ়া মৌজাদাৰৰ কোনো চাৰ্টিফিকেট নালাগে, মাত্ৰ ৰেচন কাৰ্ডখন দেখুৱালেই হ'ব। কোনোবা জাগাত চাৰ্টিফিকেটৰ নামত 30 টকা লয়, 50 টকা লয়, 100 টকা লয়। এইবিলাক মই ভাল নাপাওঁ আৰু সেইকাৰণে আজিৰ সভাতে মই কৈ দিছো যে ৰেচন কাৰ্ড থাকিলে কোনো গাঁওবুঢ়াৰ আমাক চাৰ্টিফিকেট নালাগে, কোনো মৌজাদাৰৰ আমাক ইনকাম সার্টিফিকেট নালাগে। लोगोफोर नोंथांमोना मानगोनां हेमन्त मामानिफ्राय माखासे रोखा बाथ्राफोरखौ मिथिबाय। अरुणोदय एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि आरो मा नांगौ जायो नोंथांमोना क्लियारलि बुजिखाबाय। तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो बे ससे आपडेटखौ नोंथांमोना
मा बुजिनो मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो। उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।